जन बस्क' स्कुलनिफ्राय देग्लायनि जिहेतु मेट्रिक आनजाद जोंनि सेन्ट जन बस्क' स्कुलनिफ्राय गासै 45 गथ'फ्रा मेट्रिक आनजादाव एपियार जादोंमोन। बे 45 गथ'फ्रा गासैबो फार्स्ट डिभिजन पास जाजोबदों। 4 डिस्टिंक्शन, बेनिफ्राय 17 जना स्टार, बेनिफ्राय बाद बाखिया सिम्पल ओरैनो फार्स्ट डिभिजन पास जादों। जोंहा अलमस्ट 132 लेटार्स बिभिन्न साबजेक्टआव गुबुन गुबुन साबजेक्टआव 132 लेटार्स बिथांमोना मोनदों आरो जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों देग्लायनि रिजाल्टखौ लानानै। जोंनि फोरोंग्राफोरनि खस्थ' खालामनाय नाजानाय आरो गार्जेनफोरनि गोबां नाजानाय, गार्जेनफ्रा गावसोरनि गथ'फोरखौ मोजां जाजानो लुबैनानै जोंनो गथायनानै होदों आरो जों बे गथ'फोरखौ बानायनायाव बिथांमोना जोंखौ जोबोद मदद होबाय। लांलाय लाबोलाय खालामनाय, स्कुलाव कमिउनिकेसन खालामनानै बिथांमोनखौ मदद होनाय, बे गासैयावबो गार्जेनफ्रा जोंनो 100% मदद होदों आरो जायनि जाहोनाव जों दिनै 100% रिजाल्ट मोनदों। आरो जोंनि सेन्ट जन बस्क' स्कुलनिफ्राय गोग्गानांगौनि बाथ्राया जाहैबाय देग्लाय जोंहा 45 स्टुडेन्ट जायफ्रा एपियार जादोंमोन मेट्रिक एग्जामाव, बे 45 स्टुडेन्टसफ्रा गासैबो फार्स्ट डिभिजनाव पास जाजोबदों आरो जोङो सानो आरो जोङो दासिम मिथिनायाव जोंनि सेन्ट जन बस्क' स्कुलानो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव साबसिन रिजाल्ट खालामनानै होनो हादों जोंनि डिस्ट्रिक्टनि थाखाय। सिगां बोसोरनि रुजुनायावहाय बे बोसोराव माबायदि साबसिन जादों? जोंहा 2019निफ्राय मेट्रिक परिखा होनाया बे स्कुलनिफ्राय जाजेनदों आरो 2019निफ्राय कन्टिनिउवासलि जोङो 100% रिजाल्ट लाबोदों। प्रत्येक बोसोरावनो जोंहा सासे सानै डिस्टिंक्शन थायो, स्टार थायो, बेनिफ्राय फार्स्ट डिभिजन थायो। 100% रिजाल्ट देग्लायबो। बिनि गेजेराव देग्लाय जोंहा गासै 45बाबो फार्स्ट डिभिजन लानानै पास जादों आरो 4 डिस्टिंक्शन मोनदों आरो 100% रिजाल्ट आरो सासे गथ'आ बर'आव 100 मोननानै बियो रेकर्ड खालामदों आरो बिनि थाखायनो देग्लायनि रिजाल्टआ बयनिख्रुइबो गुबुन गुबुन बोसोरफोरनिख्रुइ गोजोनथावसिन जादों होननानै जों सानो आरो जों बिनि थाखाय जोंनि गार्जेनफोर आरो गासै फोरोंगिरिफोर आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो साबायखर बावो। दिनै जिथु नोंथांमोना फेलिसिटेसन हाबाफारि लादों, मा मा बान्था होनाय जादों? दिनै जोङो गेदेर रंजानाय मोननानै गोजोननाय मोननानै जोंनि गार्जेनफोरनि हेफाजाब मदद लानानै जोङो जोंनि गथ'फोरखौ जोङो फेलिसिटेट खालामदों, बरायदों, मान बावदों आरो जोङो दिनै जाय गथ'फ्रा डिस्टिंक्शन मोनदों बे 4 गथ'फोरनो जोङो बिसोरनो सार्टिफिकेट, फाइल, बेनिफ्राय एक्सट्रा आदार डकुमेन्ट्स बेफोरखौ होनायजों लोगोसेनो 4नोबो मोनफा मोनफा लेपटप जोङो गथायनानै होनो हादों। बिनि थाखायबो जों रंजानाय मोनो आरो जोंनि गार्जेनफ्राबो गोबां रंजानाय मोनदों आरो जोङो बेबादिनो जोंनि गथ'फ्रा मोजां फरायथों होननानै जोङो एनकारेज खालामो आरो अराय सम जोंनि स्कुल तरफनिफ्राय बेनो नाजानाय थागोन जे जोंनि गथ'फ्रा साबसिननिफ्राय साबसिन खालामलांथों आरो जोङो भबिष्यतआव जोंनि गथ'फोरखौ मोजां देशनि नागरिकफोर जेन' जाहैनो हानायनि मानसि खालामनानै हरनो हायो, बिसिनि फाउन्डेसनखौ जों स्ट्रं आरो सलिड खालामनानै हरनो हायो, बेनि थाखायनो जों नाजाबाय थागोन आरो बे मिजिंखौनो लानानै जों दिनै फेलिसिटेसनखौ खालामबाय बिसोरो जेन' गावसोरनि फरायनायाव उनस्ल'रा। इनरलमेन्ट हिसाबै बर्थमान नैबे नोंथांमोननि स्कुलावहाय साबेसेसो फरायसा गासै? इन अल जोंना क्लासा नार्सारि LKGनिफ्राय लानानै क्लास 10सिम दङ आरो दासिम देग्लाय जोंहा 824 जाबायगोन। 824 स्टुडेन्ट जोंहा दा दङ देग्लाय। एडमिसन प्रसेस सोलिगासिनो? एडमिसन प्रसेसा दाबो जोङो एसे एनै फैनायखौ लानानै दं, जिहेतु जास्ट बेयो बिगिनिं मान्थ सेसननि, ओंखायनो जों बे मास मोनसेखौ लाबावगोन। बे मासनि उनाव जोंहा क्लासा जाजेनखाबाय 1 तारिखनिफ्रायनो जोङो फुल सुइं नेक्स्ट मासनिफ्राय जोङो क्लास लागोन। नोंथांमोननि स्कुलाव दिनै फरायसाफोरखौ दा जोङो दिनैहाय बे प्रग्रामखौ मोननानै खोब गोजोननाय मोनदों जे सारमोना जोंनि थांनाय 2022 मायथाइयाव मेट्रिक पास जानाय फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गार्जेनफोरखौ बिथांमोना बरायदों, मान जासिदों। दा जोंबो गार्जेननिफ्राय सारमोननिसिम जोङो साबायखर जासिदों। आङो गार्जेन तरफनिफ्राय जानानै सारमोननिसिम एकदम माने सिफुंखौहाय रोजा रोजा साबायखर जासिदों। जिहेतु दिनै
जोंनि गथ'आ 2013 मायथाइनिफ्राय फरायनानै दिनै लास्ट स्टेजआव सफैबाय दा बे सफैनायनि गेजेराव जोंनि गथ'फोरखौ गासैखौबो दिनै नोङो मोजांथारै रिजाल्टखौ लाबोनानै होफैबाय बे लाबोना होफैनो थाखाय आङो गार्जेन फरमनिफ्राय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिदों दा गासै बेवहाय 45 फरायसा दंमोन 45 फरायसानि बिथोरावहाय गासिबो फार्स्ट डिभिजन जादों बाव फेल गैया थार्ड डिभिजन गैया सेकेन्ड डिभिजन गैया आरो गासिबो स्टुडेन्टआनो लेटार मोनजोबदों ओमफ्राय साब्रैया गथ'आ माने डिस्टिंसन मोननो हादों आरो 17 जना जाहैबाय माने स्टार मार्क मोननो हादों माखासे छात्रफ्राबो माने फ्राय माने रिजाल्टआ मोजां जोबो आरोखि माने लेटार मोनजोबदों फ्रायानो आरोखि बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे बेनिफ्राय साबसिन खालामनो हायो दा जोङो गार्जेन फरमनिफ्राय जेसेबां हायो सारमोननिसिम हेफाजाब खालामगोन आरो सारमोननिफ्रायबो जोङो जोंनि नांगौ जानाय गथ'फोरखौ फोरोंनायाव माब्लाबा जोंनो जुदि हेफाजाब नांगौबा जों सारमोननिफ्रायबो जोङो लुबैगोन दा बेखिनिखौ आङो बुंथिबाय बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा